हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे दुखुनि रादाब शेयार खालामनो नागिरदों आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौ माखासे सांग्रांथि होनो लानाय जादों। बेवहाय जानो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन जे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटलनि अन्थाइबारियाव सारअन्थाइ गावनायजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों होनदों आरो बेयो जाथाया मुंख्लं दि जाब्रांनि गोसोखांथि जोलुर बादायलायनाय नायबाय थानाय समावनो बे जाबाय थानाय समावनो जादों। मानो होनबा नैबे साननैसोनि गेजेरावहाय गोबां मिथिस'नो हायै समसिम माब्ला फैयो, बबेनिफ्राय जोमै फैयो, बेनिफ्राय अखा हायो आरो जोबोद खोरोमदावनाय अखा हायो। बेनि गेजेरावनो बेबायदि जाथाया जागासिनो दङ। नोंथांमोना नुगासिनो दङ बोसोरफ्रोमबो आरो बोसोरनि दैज्लां आरो दैज्लांनि जोबनोसै सम आरो दैज्लांनि जागायजेननाय बेबादि बोथोराव जायो। दा जेखि जाया मानो, दा बेयाव 3 सुबुङा मुंख्लं जानायजों लोगोसे गासै 10 सुबुङा जोखोम जादों होनदों आरो जिउ गोमानाय सुबुंफोरखौ बड'लेण्ड रादाबाव होनाय बायदिब्ला नोंथांमोना नुनो मोन्दों जे दिलीप सुमफ्रामारि, रियन्ति बसुमतारि आरो मंकेश्वर बसुमतारि बेबायदि बुंदों। दा जेखि जाया मानो, जायफोरा मुंख्लं जालांबाय बिथांमोननिसिम इसोरनियाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय बिसोरनि न'खर आरो जिउनि थाखाय। दा बिनिफ्राय आरोबाव नुनो मोननाय जागोन जायफ्रा जोखोम जादों बेखौबो जाहाथे थाबैनो गाहामाव फैफिनो, बेनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबनाय थाबाय। आरो दा बेयावनो लोगोसे सरजाबफानो नागिरनाय बाथ्राया बेसो जे जोंनि सारअन्थाइ गावनाय, दा बेयो मोनसे नेचारेल जाथाय आरो बेयो माला जायो जों बेखौ रावबो मिथिया। नाथाय बिनिफ्राय सांग्रां थानांगौआ जोंहा जोबोद माखासे गोनां बाथ्राफोर दङ। दा बे बाथ्राफोरखौ जोङो मिथिजोबा माखासेफ्रा। दा बेखायनो नोंथांमोननि थाखाय आङो बिनि थाखाय अलरेडि सिगाङावनो भिडिअ बानायखांखाबाय आरो बे भिडिअआवनो माखासे मा बिथिङाव सांग्रां थानो गोनां बेनि बागै गासैबो बाथ्राखौ बुंखांनाय दङ। जायफोरा नायदों, नायनानै मिथिबाय आरो जायफ्रा नायाखै नोंथांमोनहा नायनो हागोन। डिसक्रिपसनाव लिंक दं। दा बे बाथ्राखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंखानाय जादों दि बे बाथ्राखौ आङो हारसिं बानायनानै बुंनाय नङा। बेयो साइन्टिफिकेलि मा दं बेनि सायाव नायनानैसो नोंथांमोननो बाहाय होनाय जादों आरो बेनिफ्राय बे बाथ्राखौबो आङो बुंखानानै होगोन नोंथांमोनहा बाहाय 100% बेनिफ्राय जोङो सेभ खालामनो हागोन गावखौ, बेबो नङा। मानो होनबा जोंहा नेचारेल जाथाया जोंना माला जायो आरो माब्रै जायो जों रावबो मिथिया। सांग्रां थासेयाव जों मिथिया, मानो होनबा एक्सिडेन्टआ जोंनि मोखाङावनो जेब्लाबो थाबाय थाखायो, नाथाय जोङो जायोबा जों हमनो हाया। नाथाय अब्लाबो माखासे बाथ्रानिफ्राय जोङो सांग्रां जानो हायो, जिहेथु मेगनजों नुखायो बेखौ जों एरायनो हायो माखासेखौ। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा बेखौ नायनायनि गोनांथि दङ। आङो बेखौ दा बे भिडिअआव सरजाबफानानै होफानाय जायाखिसै, बेनिखायनो डिसक्रिपसनाव मोनसेल' लिंक दंखायो। डिसक्रिपसनाव थुबानो जाबाय, टाइटेलाव थुनानै डिसक्रिपसनाव लिंक मोनसे नुगोन, बेजों थांनानै नायबानो जाबाय, गासैखौबो मिथिनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।